जोंनि गा 30 बोसोरारि जि जथुमा बे एखे माबानो आन्चलिक कमिटि आरो जिल्ला कमिटिनि मोननैबो कनफारेन्स जागोन दिनै आन्चलिक कमिटि जाय गाबोन हयथ' जिल्ला कमिटिनि जागोन होननानै जायफ्रा माबा मागोन कमिटिनिफ्राय मिथिहरदों जोबोद मोजां जादों जिहेतु बाथौआ बर'नि गिबि धोरोम बर'नि अरिजिन धोरोम आरो बेखौ जों फोथांना लाखिनांगोन मानोना बाथौनिफ्रायनो बर'नि गासैबो हारिमुवा बर'नि जिथु सोदोमस्रि बे जोनोम जाजेनदों आरो दासिमहालागै थांना दं बेनिखायनो जों बेखौ फेहेरनांगोन बेखौ मोजां बिनि गोथारथिखौ अरायसम लाखिनांगोन बेनि थाखाय जायफ्रा दिनै बाथौ धोरोमखौ लानानै खामानि मावबाय थादों बिथांमोननि खाथियाव आर'जआ बेनो जे बे धोरोमखौ फेहेरनो थाखाय बिनि रियेलिटिखौ दिहुननो थाखाय आरो बिनि टिचिंफोरखौ दिनै दुलाराय मानसि मानिनो फोसावनो थाखाय जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेखौनो खावलायदों सार गोबां आरो बुङो दि हिन्दु धोरोम आरो बाथौ धोरोमा एखेयानो बिदिसो सार मा हिन्दु धोरोमा हिन्दु धोरोमानोसै बाथौआ बाथौआनोसै बे मोननै धोरोमजों खुनु लिंक गैया बाथौआ जाबाय बर'नि धोरोम आरो बर'नि सोदोमस्रि बर'नि गासैबो राव हारिमु थुनलाइया बाथौनिफ्रायनो जोनोम जानाय आरो बेनिखायनो बाथौखौ जों दासिमहालागै जों मिथियो बर'फ्राल'सो सिबियो बर'निल'सो मा धोरोम खिन्थु गुबुन जाथिया दाहालागै बाथौखौ सिबियाखै बाथौखौ नाजावाखैबो खिन्थु हिन्दु धोरोमा जाबाय माबानि बेखौ भारतनि सा सानजा माबागोन सोनाब भारत आरो सा भारतनि मोनसे सिबिजाग्रा धोरोम बेनिखायनो हिन्दु आरो बाथौनि गेजेराव आसलथे फाराग दं दिनै गोबाङानो प्रसार खालामो जे बाथौआ हिन्दुनि पार्ट होननानै खिन्थु बे माब्लाबाबो नङा बाथौआ हिन्दुनि पार्ट नङा आरो हिन्दुआबो बाथौजों जेबो लिंक गैया धोरोम हिसाबै फोथायनाय हिसाबै बेनिखायनो जोंनि बाथौनि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ एसे गोसोआव लाखिनाय खामानि मावो मोजां दिनै गोबां हिन्दु धोरोमनि सिबियारिफ्रा गुरुफ्रा बाथौखौ हिन्दुनिनो पार्ट होननानै बाथौ धोरोमखौ गावसोरनि सिङाव लांनो नाजागासिनो दं आरो बे षड़जन्त्रआव जाहाथे जों गाब्र'आ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जाथिया बेनिखायनो बेखौ आं अरायबो हास्थायो जोंनि गोथारथिखौ अरायबो गोख्रोङै लाखिनांगोन आरो जों जे आलादा धोरोम बेखौ जों अरायबो गोख्रोङै लाखिनानै सिबिलांनांगोन जिखि जाया धोरोमाव थाया माने गोसो होलिया गावबा गाव जानाय लोंनायावसो बेथ' दानि मुगानि जिथु माबा बारहावा बेनो जिखुनु समावनो धोरोमनि नियम मथे सोलिग्रा सुबुङा खोब खमसो जाखायो बांसिनानो धोरोमनि नियम निथि मानिया जेरै गोसो जेरै सोलियो आरो बेनिखायनो गोबां समाव जोंनि धोरोमाव एसे हेम्पार जायो मोननो हायो आरो बेनो जों गासैबो मिथिगौ जे बर' हारिनि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोम थांना थायोब्लासो बर' हारिया थांना थागोन बेबायदियै जोंनि बै रुफालि मायथाइ फोरबो फालिनायनि गेजेरजों मोनसे रायजो राजाफोरनिसिम बाथौ सिबियारिफोरनिसिम मोनसे मोजां मेसेज हरनो दिनैनि मुगाया गोनोखोनि मुगा बे गोनोखोनि मुगाया बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बा बर' हारिखौ गेरेमसा दानायाव गासैनिबो बेफोर दं थांखि दं बा आखाइ दं थानांगौ बे बिथिंखौ नोजोर बोनानै दिनै बर' समाजाव बिदिन्थि हिसाबै जौ बा बायदिसिनाखौ फेग्रा मुवाखौ गासै बर' हारियानो लोंनाय नुयो बा मानाय नुयो बर' हारिनि गेजेराव जेरै मागो दमासिफोरावबो लोंनाय नुयो बा जौ सेरेब फाननाय नुयो बेफोरबायदिखौ बेलेगाव होबथानो साराव उदां खालामदों दा बे दुलाराय बाथौ गौथुमा बे दिनै गोनोखोआरि मुगाजों माबायदि दावगालांनो होनना बुंबा दिनैनि समाजखौ माबायदि दैदेनलाङोबा दिनैनि समाजखौ बोरै गोग्गो समाज दानायाव मोजांसिन खालामनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बेखौनो बुंनांगोन दिनैनि समा बिराद गिख्रांथाव मोनसे भाइरासफोर बायदि खामानि मावदों बेनो जाहैबाय ड्राग्स बे ड्राग्सखौ होखारनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे गोनोखोआरि बिथिंजों बा दिनै जोंनि बर' समाजाव जे बोरै खामानि मावनांगौ बेखौ सावरायनानै थि खालामनाय जादों बेनो जाहैबाय धोरोमनि गेजेरजों जिखिनि लाइमोन बैसोनि जिखिनि दङ बेफोर बाथौ थानसालियाव आर'जनि गेजेरजों फैनांगोन आरो दिनै जों समाजखौ जुदि गोग्गो समाज दानोबा जौ सेरेबा जोंनि बर' समाजनिफ्राय उदां जानांगोन आरो बे उदां जायोब्लानो दिनै बर' समाजा दिनै गोग्गो समाज हिसाबै गनायजागोन आरो बिनि जोंनि गेजेराव मालाबा जौ सेरेबनि मेला मालाबा दिनै गोबां जोंनि बर' समाजनि गेजेराव मोनसे मा ओंखारदों मोनसे लावखार ओंखाम जानाय बे मोनसे
पिकनिक प्लेस बे जायगाफोर दानाय जादों आरो बेफोरखौ नोजोर होनो गोनां जादों दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बेखौनो बुंदों जे दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाथौ धोरोमारि बिथिङाव नोजोर होनानै नायोब्ला दिनैनि समाव जायफोर बाथौ सिबियारि बे बिथिङाव जे जौ सेरेबनिफ्राय प्राय 80% उदां जानो हाबाय आरो बे 20%खौ दुलाराय बाथौ गौथुमा जिल्ला लेभेल बियाब लेभेल गामि लेभेलसिम थांनानै खामानि मावनो थाखाय जोंहानि फोसावगिरिफोर दंसै दौरि आसारिफोर दङ आरो दिनै जिल्लानि बिबानगिरिफोर दङ बिथांमोना प्राय हर सान खामानि मावदों जिहेतु जोंनि बर' समाजा ड्राग्सनिफ्राय उदां जाथारनांगोन आरो बे ड्राग्सआ जुदि थांनानै थायोबा बर' समाजा बे मुलुगाव जोबस्रांनो थाखाय बारा सम नांनाय नङा बेखौ नोजोर होनानै दिनैनि समाव ड्राग्सखौ उदां खालामनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव हर सान खामानि 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार